बिथांखौ फरायनानै लानो थाखाय खावलायदों। हेफाजाब होगोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फुनिन्द्र बसुमतारी बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों। दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो बुंथिगिरि फरायना बिबारि बर' बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ होनो खावलायदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै थाखाय खावलायदों। बिबार बावनो थाखाय साबायखर बावबाय। बिथांखौ मिरुनि उनाव जोंनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय मुंख्लं हेलेना बसुमतारी बिथांमोनहा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 12 मे खालाराव बिथांमोनहा जेब्ला बड'लेण्ड सोमावसारनाय जादोंमोन आखायाव रुंसारि जानांदोंमोन आरो बिथांमोनहानो जोंनि बर'फोरनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सान फालिनाय जादों आरो थांनाय मोनायाव थान्दै मेल मोनसे खुंनाय जादों। मा मा सावरायनाय जादों? गिबियावनो आङो बयनिबो नायगिरिफोरनिसिम जोंनि रादाबनि गेजेरजों बिबुंथिनि गेजेरजों आङो होननो सानो जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेंटल फरायसालिमा जोङो जयै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 7 आरो 8 मार्च खालि मुलुगनां आइजो सानजों लोब्बा लाखिनानै जोङो मैया मोनसे सावरायमेल लानाय जादों। सावरायमेल माने जोङो आइजोफोरनि जर'खा थान्दैमेल लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जोङो मोनसे आयदा हिसाबै लाखादों, जोङो मोनसे टिम लादों। जोङो बेहाय माने बर' माहारिबाद आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव आइजो माहारिनि बिफाव आरो मावनो गोनां बिथिं, बे आयदाखौ लानानै जोङो बेंटल फरायसालिमानि न'ब्लाङाव गासै 550नि एसे बारा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनाय आइजो थान्दैफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों आरो बे हाबाफारियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार थादों आरो बेजों लोगोसे जोंनियाव गुबुन गुबुन कलेजनि फरायसालिमानि बिबुंगोरा बिथांमोन दङमोन, समाज सिबियारि आरो लोगोसे संबिजिरगिरि रिसार्च स्कलार बिथांमोनहाबो जोंनि गेजेराव बाहागो लादोंमोन आरो बेहाय जोङो बाहागो लानायाव गोबां थान्दैफोरनिफ्राय माखासे सोंलु फैदों आरो माखासे जोंनि आयदानि सायावबो सावरायनाय जादों। होमबा बेहाय सावरायनायनि गेजेरजों जोंनि बर' हारियाव आइजोफोरनि जालांनाय माखासे जेंना, बेहाय माने माखासे इस्युफोरा माने कुइसन रेस जादों। बेहाय स्पेसियेलि जेनेबा दानि जा थासारि बेहाय आइजोफोरनि मोन्थाइखौ लानानै बेहाय जेनेबा जोंनि दा बिटिआर एकर्डनि उनाव माने आइजोफोरनो जा 33% रिजार्भेसन सिटनि खोथा बुंदों, बेहाय माने बे माला जाफुंगोन, बोरै जागोन, बेनि सायाव कुइसन जादों। बेनि सायाव जोंनि माखासे बर' आइजोफोरनि माने मानदान्दा, बेहाय माने फोरोंगिरिफ्राबो माखासे कुइसन खालामदों। बेनिफ्राय जोंनि समाजाव थानाय माखासे थासारिखौ लानानै दानि फरायसाफोरनि फरायनाय, ड्राग्स जानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बेनिफ्राय लानानै माने गुबुन हारिजों थांनायजों लोगोसे माने हाबा जाखानाय हिन्जाव बा हौवाया गुबुनजों हाबा जानाय, बेफोर गासैखौ सावरायनानै मैया माने माखासे डिमान्ड फैदों। बे डिमान्डआव जाहैबाय जे माने जोंनो जोंनि माने हारियाव जालांबाय थानाय, जोङो खोनानो मोन्दों, मैयाबो जानाय खोनादों जोङो, माने मलेस्टेसन बा सेक्सुवेल हेरेसमेन्ट बा रेप बा आइजोफोरखौ बुथारनाय बा नासयनाय, बे माने जाबाय थादों जोंनि गेजेराव आरो बेहाय माने आइजो आफादनिफ्राय मोनसे माने भइस रेस खालामनायखौ जों बिराद खम नुनो मोन्दों आरो नुनो मोन्दों माने जों थांनाय बोसोरावथ' माने नुनोनो मोनाखै जोङो जोङो आरो जायफोर भिक्टिमफोरजों जों लोगो हमदों बिथांमोना खोन्थादों माने आइजो आफादनिफ्राय फैयाखै नङा, फैनाया फैदों, खिन्थु बिथांमोनहा बुंनो हाया, मानोना इलेक्सननि टाइम सफैनाय लोगो लोगो माने खोथा बुंनो हाया जानानै फैयो। माने आइजो आफादफोर दङब्लाबो पलिटिकेलि बायास जानायनि थाखाय खोथा बुंनो हाया आरो जे माने आइजो आफादा माने आइजोफोरनि थाखायनो, रैखाथिनि थाखायनो, सांग्रांथिनि थाखायनो, जौगानायनि थाखायनो खोथा बुंनायनि थाखाय दानाय जादोंमोन, खिन्थु बुंनो हायैयाव, मावनो हायैयाव दिनै रायजो राजाफ्रा माने थान्दैफ्रा माने मोनसे बेहाय माने मावनांगौमोन मावनो हायैयाव लाजिनाय देखांदों आरो दिखा होदों आरो ओंखायनो आरो बिथांमोनहा बुंदों मोनसे आइजोफोरनि बायास नङै मोनसे कअर्डिनेसन कमिटि बा मोनसे आफाद दानाय जादों होननानै बिथांमोनहा डिमान्ड खालामनायाव माने मैया मोनसे आइजोफोरनि कअर्डिनेसन कमिटि जानाय जादों आरो बेहाय चिफ
माने मा होनो चिफ कर्डिनेटर हिसाबै सासे जोङो बाक्सानिफ्राय लीला बसुमतारी मेडामखौ सोनानै दोनजादों आरो डिपुटि माने चिफ कर्डिनेटर हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ बा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेटारि रंगिना बरगयारिखौ बेहाय सोदों। बिनिफ्राय जोंनि गेजेराव जा जिल्ला दंमोन बै जिल्ला आफादनिफ्राय जोङो माने माखासे आइजोफोर आरो सेन्ट्रेल लेभेलाव कनभेनर दानाय जादों आरो बेनि गेजेराव जोङो बुंदों माने बेखौ डिस्ट्रिक्ट लेभेलाव दानाय जागोन आरो बेनि गेजेरजों जों बेखौ नायदों माने बे आफादा माने माखासे गोरों आरो गासैबो बिथिंनि आइजोखौ लागोन आरो बेहाय माने लाइक माइन्डेड आइजोफोरखौ लानानै माने बियो अबेबा मोनसे आइजोनि आफादाव थानायबाबो बे आफादाव फैनो हागोन कर्डिनेसन कमिटियाव आरो बियो माने मोनसे राजखान्थि हान्जायावल' थानो मोननाय नङा जों बेखौ लादों। माने बे NGO निफ्रायबो जानो हागौ समाजारि आफाद धोरोम आफाद बा लिरगिरि आफाद बा आइजो आफादनिफ्राय बियो थानो हागौ बयबो थानो हागोन खिन्थु बेहाय जोङो पलिटिक्सनि मानसिखौ जों बेहाय लानाय जानाय नङा होननानै जों बुंनाय जादों जाहाथे जोङो पलिटिक्सनि थाखायनो माने आइजोफोरनि माबाखौ माने इसुखौ बुंनो हायै माने नुनो मोनदों ओंखायनो जोङो पलिटिक्सनिखौ जों लाया होननानै बुंदों आरो बेहाय जोङो बे आफादनि गेजेरजों जोङो बोरैहाय जोंनि आइजोफोरखौ पेट्रनाइज खालामनो हायो पेट्रन होनो हायो बेखौ जों नायदों। जेनेबा जोङो दिनै नुनो मोनदों उन्दै बैसोआव हाबा जानाय बिनिफ्राय गोबां जिनिसा माने जोंनि समाजाव गाज्रि जालांदों आरो बेहाय माने बेंगुरा जालांदों जोंनि हारिया होमबा बेहाय जोङो जेनेबा हाबा जाखांनायनि उनाव माने गोरों आइजोफ्रा बे आइजोफोर माने कर्डिनेसन कमिटि आइजोफ्रा माने मोनसे काउन्सेलिं होनानै जाहाथे हाबा जाखांनायनि उनाव बुजायखानानै होलायलायोब्ला माने जेरै हाबा जाखांनायनि उनाव माखासे धोरोमारि आफादफ्रा माने काउन्सेलिं होनाय जायो नङा होमबा 10 दिन बेबायदि होमबा बेबायदि काउन्सेलिं होनाय जाथों आरो सोरबाफोर आइजोफ्रा माबाफोर प्रब्लेम जादोंब्ला हेल्प बिदोंब्ला होमबा बिथांमोनहा माने जाहाथे सावरायनो जेबो उसुबिदा जायालासिनो सावरायफैनो हाथों बिनि थाखाय आरो माखासे लिगेल खामानिनि थाखायबो बिथांमोनहा माने हेल्प लाफैनो जाहाथे हाथों जों बेखौ नायदों आरो बेजों लोगोसे जोंनि राव हारिमु थुनलाइ बिथिङावबो जोङो माने समाज जौगानाय आइजोफोरनि जौगानाय गासै बिथिङाव जाहाथे बे आफादा खामानि मावलांनो हायो जों बेखौ नायदों आरो बेजों लोगोसे जोङो सिगाङाव माखासे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा होनो मावथांखि दंखायोमोन ओमफ्राय बेनि गेजेरावनो जोङो मैया लादेरबावनाय हिसाबै जोङो आइजोफोरनि मा होनो इन्टेलेक्सुवेल मिट सानसुमैफोरनि माने सावरायनाय बे जाथों बेखौ जोङो मोनसे एजेन्डा लाबोदों बिथांखि लाबोदों आरो बेजों लोगोसे जोङो आइजो फोरोंगिरिफोरनिबो मोनसे जथुमा जाथों बेखौबो जों लादों आरो बिनि अनगायै बाखि जोङो जाय बिथिङाव खामानि मावो बे बिथिंनि खामानिखौ बे मानसियासो मिन्थियो हिसाबै जोङो आइजो बेन्डर्सफोर जेनेबा फिसा फालांगि मावनानै जानाय जि फाननानै जानाय बा फिथा फाननानै जानाय बैफोर आइजोफोरखौ थुलुंगा होनो बा बिसोरनि सायाव मटिभेट खालामनो खोथा बुंनो थाखाय जोङो आइजोफोरनि बेबायदि बेन्डर्सफोरनि गोजा मोनसे मिटिं लानाय जादों आरो बेहाय माने आलासिया बा बुंथिगिरिया रिसर्स पार्सना बिथांनि मानसियानो जाथों जाहाथे जों बेखौ नायदों आरो जों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि आइजोखौ लायोबाबो सेल्फ हेल्प ग्रुपावनो माने जाय आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपावनो मोजां खामानि मावनाय बै आइजोफ्रानो जाहाथे थुलुंगा होथों जों बेखौ नायदों माने गावबागाव साइडआव आरो गासैबो फिल्डआवनो जोङो माने जेसेबां हाबाफारि लागोन बेहाय माने गावसिनि मानसिखौनो जोङो लानानै जाहाथे थुलुंगा होनो हायो जों बेखौ नायदों आरो